नोंथाङा बुंदों आरो बिनि गेजेराव बै बुंनायनि थाखाय बै मोनथायखौ बुंनानै बैसोरनो होनायनि थाखाय सफ्टवेयर इन्जिनियारिं सफ्टवेयर डेभेलप खालामनांगौआ बिथांमोना पलिटिक्सआव हाबनानै दङ नङा होमबा आरो बै समावहाय आं एपइन्टमेन्ट लेटार मोनदोंमोनबो जोंनि न'आवहाय दाबो बे एपइन्टमेन्ट लेटारा दं खोमा दां अब्ला साक्सेसनि फारसे बयबो खारो आंबो खारखायो साक्सेसनि फारसे आरो लोगोसे बे साक्सेसनि लामायावहाय नों जेब्ला खारो बा नों जेब्ला खामानिखौ मावनो स्टार्ट खालामो साक्सेस आं जाथारनांगौ आंनो साख्रि नांगौ आंनो सम्पति नांगौ आं गावनि न'खरखौ फिनांगौ आंनो इंडियन आर्मी साख्रि नांगौ डक्टर जागोन बायदिना साक्सेस के पीछे हर कोई भागता है नाथाय साक्सेसखौ बोरैहाय मोनगोन नङा होमबा बिनि सोमोन्दै गोबां मानसि सुबुंफ्रानो खमै बेखौ बाहायो जेरै हमना ला फरायबाय आङो रोंबाय नलेज लाबाय बेनो जाबाय बिथांनि थाखाय साक्सेस मोननायनि मोनसे लामा नाथाय गोबां बेबायदि फरायनाया दङ गोबां बेबायदि लेखा गोरों सुबुंफोर दङ खायसे जायफोर दासिमबो साक्सेस जायाखै जायफोर फिसा फिनलु साख्रियावनो नांथाबनानै दं बिनि रिजोना मा दा बिनि उनावनो नों खायसे सुबुङा ओरैबायदि फरायदोंमोन दिनै सासे सुबुङा बिटेक माने आईटी बेबायदि फरायो कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिं फरायो बिथांमोना दिनै पलिटिक्सआव हाबो बेबायदिनो जायफोर कम्पिउटार साइन्सआव फरायनाय कमार्सनि सोमोन्दैथ' बुंबाय जोङो कमार्सआव फरायबासो एसे आरो लोगोसे ओरैबो दङ BBA दङ बिजनेस मा होनोमोनलाय बेचेलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन आरो बिनि गेजेराव मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन नङा होमबा दा बिनि गेजेरावहाय आरो मा दङ कम्पिउटार साइन्स फरायनाय दङ आरो जोंना साइन्स स्ट्रिम लानानै सोरबा केमेस्ट्रि साइन्टिक्सनि सोमोन्दै फरायनाय नङा होमबा सोरबा एस्ट्र'नट जानो लुबैनानै फरायनाय सोरबा गोबां माने साबजेक्ट लानानै फरायो नेटवर्किं कम्पिउटारनि लेभेलावनो नङा होमबा सोरबा स्पेसियेलि PHP लानानै फरायो सोरबा गोबां माने प्रफेसनेल जाभानि सायाव फरायो स' कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिं बेल' नङा गोबां दंबावो नेटवर्किंनिल' नङा गोबां दंबावो स' जेसेबांखिनि बे बुहुमाव नोंथांमोना सालायगासिनो दं दा मबाइल जोंनि भिडिअखौबो दा मानि दारै नायदों होमबा डेटाबेस थायो नङा होमबा जेरै हमना ला मोनसे सार्भार थायो बे सार्भारनि दारै जों बै सार्भाराव आपल'ड खालामबाय नोंथांमोना बै सार्भारनि दारैनो नोंथांमोना मोनसे इउजार आइडि बानायनानै दङ आरो बिनि दारैनो नायो आरो बिनि दारैनो गोबां मानसिफ्राबो इनकाम खालामगासिनो दङ नङा होमबा इउटुबनि दारै स' मानसिफ्रा मा जादों सोरबा साइन्सनि स्टुडेन्ट दङ बै साइन्सनि स्टुडेन्टफ्रा एफा गिदिर फरायनाय सुबुंफ्रा बेकाराव माखासे सुबुंफ्रा थानो गोनां जादों दिनै गिदिर फरायनाय मेथमेटिक्स मेजर फरायना लानाय दं केमिस्ट्रि मेजर फरायना लानाय दङ बिथांमोना 9,000 8,000 10,000नि सेलारियाव थानानै दङ मानि थाखाय नोंथांमोना मोनथिगौ ना दिनै गोबां मानसिफ्रा साक्सेसनि फारसे खारो दिनै सोरबा साइन्सआव फरायनाय सुबुंफ्रानो एक्टर जादों उल्टा जेनेबा बिथांमोना मेजर लाना फरायदों गिदिर बिथांमोना इन्जिनियार लाना फरायदों गिदिर नोंथांमोना नुनो मोन्दों नाथाय बिथांमोना एक्टर जादों स' एक्टर जानो गोसोब्ला मानो साइन्सआव एसेबां खस्थ' फरायनोमोन नङा होमबा बिदि खोथा थायो एक्टर जानो गोसोब्ला मानो कम्पिउटार साइन्सआव फरायनो गोसोमोन नङा होमबा बिदि थायो खोथा स' दा ओरैबायदिबो फिननायखौ होनो हायो बिदि बुङोब्ला जेनेबा आं एसे एनै साइन्सनि नलेज लानो लुबैदोंमोन बिनिखायनो आं बिदिनो थांदोंमोन ओमफ्राय लोगोसे आङो एक्टर जाफिनबाय बिदिबो होनो हायो नाथाय गमामायैनो बिथांमोना फरायदोंमोन नाथाय बिनि गेजेरावहाय दिनै हालोदा ओरैबायदि गाज्रि बुहुमावहाय जे सोर सासेनो साख्रि होख'नो जाबाय दिनै इउटुबार गोबां मानसिफ्रानो जाबाय आंखौ सासे मानसिया बुंदोंमोन दे जे आजिखालि इउटुबारा गोबां ओंखारबाय नोंल' नङा इउटुबारा आरो इउटुबारा पारमानेन्ट माब्लाबाबो नङा नों दिनै दङ गाबोनहाय नोंखौ सुखुवा जानांगौ गाबोनहा नोंखौ मोजां मोना जानांगौ सासे होननानै बुंदोंमोन बेखौ आं खोन्थाला आरो बिनि गेजेरावहाय दिनै नंखागौ गोबां सुबुंफ्रा इउटुबार जाबाय दिनै सोरनिबा खायसे हिन्जाव मानसिफ्रानो इउटुबार जालांबाय नङा होमबा बिनि हौवायाबो खामायो हिन्जावाबो इउटुबनि दारै खामायो नङा होमबा आरो लोगोसे उन्दै गथ'फोर बिथांमोनखौ उन्दै गथ'फोरखौ भिडिअ लाबोगोन ओमफ्राय बिनि गेजेराव इनकाम खालामगोन स' बेबायदि मोनसे वे खालामनानै जों लानो रोंनांगौ आरो मा दा दिनै आं दहाय बुंदोंमोन ना मोनसे बाथ्रा जे साक्सेसनि फारसे माने माखासे इमप्लिमेन्ट माने बाहायनो रोङा नाय रायजो राजाफोर साक्सेसआ गोरलैयै जानाया खस्थ' खालामनांगौ आरो ना माखासे जों बाहायनो रोङा जोंनि जिखिनि माने एसेबांखिनि माने सैथो जानानैबो खुनु लाब गैया मिथिबायना बे बुहुमाव इसेबां सैथो जानानैबो लाब गैया मिथिबाय जे
नोङो बिराद सैथो खामानि मावबाय थायोब्ला जे नों मोनजागोन बिदि नङा नोङो एसेनिबाबो नोङो मिस्टेकखौ थगायनायखौ एसेबाबो रोंखानांगोन नोङो मानो होनोब्ला बे थगायनाया खालि मालायनि जिउनि खहाल' जानांगौ बे नङा मिथिबायना दिनै दखानदारिफोराबो थगायो बिजनेसमेनफ्राबो थगायो जेरै हमना ला नोङो 10 थाखानि बुस्थुखौ लाबोनायखौ बिखौ माने 50 थाखा बा 20 थाखायाव लाबोदों होनना बुंसिगोन जोङो नै थाइबाल' लाब जागोन होनना बुंसिगोन दिनै 25 थाखा फानबावसिगोन अब्ला बायनायनिख्रुइ बांसिन 15 थाखा लाब जाना दं बायदोंमोन 10 थाखायाव 15 थाखा लाब जाना दं अब्ला बायनायनिख्रुइ 100नि 10% मा होनो प्रफिट बारा जाना दं नङा होमबा स' बेफोरसो गासिबो थगायनायनि दारैसो नाथाय बिथांमोनखौ दिनै इसोरा माबा मोनसे बुंदों नामा दिनै बिथांमोनखौ दिनै इसोरा माबा मोनसे साजा होदों नामा गैया नाथाय बिथांमोना दिनै बेबायदि बिजनेस खालामनानै बिल्डिं न' गिदिर गिदिर लुनानै दङ स' बे खामानिखौ मावनो सोलोंनांगोन बे आइडियाखौ बाहायनो रोंनांगोन दिनै बे खामानिखौ गेजेर खन्दआव बाहायदोंबो नोंगौ जाय मानसिफ्रा टेलेन्ट बै टेलेन्टनि न'खराव रां रुफा गैया बिथांमोना बोरैहाय साख्रिखौ लानो थाखाय फैसा होनो हागोन बिथांमोना बोरैहाय साख्रिखौ लानो फैसा होनो हागोन दा दिनै मोनसे खोथायाव आं बे बाथ्राखौ बुंगोन दिनै नों सासे टेलेन्ट मानसिया भिडिअ नायगासिनो दं बे टेलेन्ट मानसिया ओमफ्राय बिनि गेजेरावहाय साख्रिखौ मावगासिनो दं नोंथाङा आं साख्रि मोनदों आंहा साख्रिया थोजासे नाथाय नोंल'सो मोनदों जानांगौ दा मोनो होननानै बुंगोन नोङो दा नोंल'सो मोनदों जानांगौ नाथाय गोबां बर'नि गेजेरावनो सुबुंफ्राबो बेबायदिनो दङ जे साख्रिखौ मोननो लुबैयो आरो बिनि उनाव टेलेन्टारबो नाथाय मोना वाइ मानि थाखाय बेनो जे बुहुमावहाय जि जाथाय जादोंना बे जाथाया गासिबो उलुं फुलुं जाजोब्बाय जेरै फरायनाय लिरो आं बुंनो ना कमार्सनि स्टुडेन्टहा दिनै माने बिजनेसमेन जानांगौहाय दिनै मा होनो पलिटिक्सआव थांबाय दिनै ल' माने फरायनाय सुबुंफ्रा दिनै मा होनो दखान होनानै दङ सोरबा साइन्सआव फरायनाय सुबुंफ्रा दिनै पलिटिक्सआव हाबनानै दङ हेन्ड टेन सोरबा कम्पिउटार साइन्सआव फरायनाय सुबुंफ्रा इन्जिनियारिं लेभेलाव फरायनांगौआ इन्जिनियारिं सफ्टवेयर डेभेलप खालामनांगौआ बिथांमोना पलिटिक्सआव हाबनानै दङ नङा होमबा स' बेबायदिनो उल्टासो जाबाय नङा होमबा मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला जुदि नों पलिटिक्सआवनो हाबनो गोसो मोनब्ला अब्ला नोङो ल' फरायमोन नङा होमबा पलिटिक्सआव हाबनो गोसो मोनब्ला नोङो मा होनोमोनलाय बेखौ आर्ट्सआव फरायनानै मोजां मोनसे इक'नमिक्सनि सायाव मेजर लानानै फरायनो हागौमोन नङा होमबा बिनि गेजेराव नोङो ससिय'लजिनि सायाव फरायनो हागौमोन MSW लानानै फरायनो हागौमोन नङा होमबा बा माने MSW मिन्स मास्टार इन ससियेल वार्क नङा होमबा स' बेबायदिनो आरो गोबां दंबावो साबजेक्ट स' बेफोरनि सायावहाय नोंथांमोना फरायनानै फाइनेन्सनि सायावबो लानानै फाइनेन्सआवबो लानायाबो मेजर फरायनो हायो मानो होनबा नोङो सासे फाइनेन्स मिनिस्टार जानो हायो आरोना मेजर लानाय स' गासिबो बेल' नङा खोथाया आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों सोरबा केमेस्ट्रि मेथमेटिक्स आरो साइन्सआव फरायनाय सुबुंफोरा माने दखान होनानै जानो गोनां जादों आरो बिथांमोना दिनै मा स्कुल LP स्कुल एम इ स्कुलावहाय फोरोंनो गोनां जादों 5,000 7,000नि सेलारि लानानै बुहुमा सोलायलांनो हमबाय नाजानांसिगोन माबा मोनसे खामानि मावनो दिनै बेयावहाय फिसा फिनलुनो आङो नेनानै थाबाय थाबा जानाय नङा दिनै गोबां सुबुंफोरानो इउटुबार जानो ओंखारबोदों जानांगौ आरो बिनि गेजेराव खामायनांगौ नोंथांमोनाबो नोंथांमोननि नलेजखौ इउटुबारनि दारै दिन्थि इउटुबनि दारै दिन्थि आरो नों मा खामानि मावनो हायो नों मा खामानि दिन्थिनो हायो बेखौ दिन्थि दिनै भिउवार्सफोर गोबां दङ नायग्राफोर गोबां दङ जाय मानसिफोरा इन्टारटेनमेन्ट सिस्टेमै देखायो बेखौ नायो जायफोर मानसिफ्रा बे खामानिया मोजां खिन्थु इन्टारटेनमेन्ट देखायाखै अब्ला बेवहाय नाया खिन्थु जायफोर मानसिफ्रा माने मा होनो बेखौ इन्टारटेनमेन्ट माने बे स्ट'रिया मोजां कनसेप्टआ मोजां बेखौ बुंथारनांगौ आरो बेखौ फोरमायजोबथारनांगौ बयनिबो ओमफ्राय बेखौ जुदि इन्टारटेनमेन्ट लानानै जुदि देखायोब्ला अब्ला बेयो नायखागोन नाथाय बेबायदि देखायोब्ला नोंखौ मानसिफ्रा बांद्राय हिर' जाबाय नामा बांद्राय गावखौनो मा MLA मोनबाय नामा गावखौनो गाव मा मन्थ्रि मोनबाय नामा गावखौनो गाव माबा मोनसे गिदिर माबा मोनसे मानसि मोनबाय सानबाय नामा ओरै जायो आरोना आंनि देखायनाय स्टाइलानो बेबायदि नङा होमबा स' बयखौबो बुङो आङो साक्सेस जानोब्ला दिनै आं बुंगोन आंनावबो साख्रि गैया आरो आङो दिनैसिम खेबसेल' आं साख्रि एप्लाइ खालामदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव गभर्नमेन्टनि दै आरो बै समावहाय आङो एपइन्टमेन्ट लेटार मोन्दोंमोनबो जोंनि न'आवहाय दाबो बे एपइन्टमेन्ट लेटारा दं खोमादां अब्ला आं बे समावहाय गुबुन जायगायाव दंमोन ओमफ्राय दा गैला आं उनावसो गोबां लेट मोन्दों आरोना बेखौ ओमफ्राय बिनि गेजेराव बेयो डिसमिस जाबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दिनैसिम आङो जेबो मा होनोमोनलाय गभर्नमेन्ट साख्रि एप्लाइ खालामाखै आङो पान्जाबावबो फरायदोंमोन साख्रिखौ मानि थाखाय लादोंमोन आङो पान्जाबावहाय आरो बेनि स्ट'रि बुंनो थाङोब्ला आङो बेयावहाय माने जाय खामानि मावोमोन एक्सुवेलि मा बुंनो थांनो दुखुआ मा जे जोंनि न'निफ्राय जिखिनि माने मा होनोमोनलाय फेसिलिटिस लानानै आङो फरायनांगौमोन बै फेसिलिटिसखौ आङो मोनाखै नाथाय
निजेनि जिखिनि नाजानाय निजेनि आंनि बिफानि जिखिनि मदद होनाय बे आरो आइनि जिखिनि आशीर्बाद मोननाय बैखिनिजों जिखिनि हायो आं बेखौ फरायबाय खिन्थु आङो माखासे आरो फरायनायनि गेजेरावहाय आं माखासे आरो थांबावगौमोन आरोना फरायबावगौमोन गेजेर खन्द'आवनो आङो मा इक'नमिक्सनि लाइनावहाय हाबनो गोनां जाबाय मिन्स फाइनेन्सनि लाइनाव हाबनो गोनां जाबाय न'खरखौ बोरैहाय मोननांगौ स' बेनि गेजेराव आङो मा खालामबाय कि आं जुदि फरायनोब्ला आंथ' दायो माने खामानि मावखानांसिगोन स' खामानि मावनांबाय आङो खामानि मावबाय फरायबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आङो होजोंहाय मा होनो चन्डीगढ़आवबो खामानि मावबाय बेबायदि खामानि मावनानै आङो इउटुबार जादोंमोन रायजो राजाफोर कलेजावबो फरायो आरो बिनि खामानिबो मावो इउटुबारबो जादोंमोन आरोना स' इउटुबार जानाय लोगो लोगोनो इउटुबाव जेब्ला आङो भिडिअ आपल'ड खालामबाय इउटुबार जानाय लोगो लोगोनो जोंनि समाजनि जेसेबांखिनि जाथाय बेखौ आंनो मानसिफ्रा दैथायहरबाय ओमफ्राय भिडिअ बानायबाय आङो थिगसे भिडिअ बानायबाय बेबायदिनो भिडिअ बानाय आङो बिराद खस्थ' खालामो आं दाबो खस्थ'आनो खालामखायो मानो होनबा दा गोबां भिडिअ खम जानांगौ खिन्थु आंनि भिडिअ आपल'ड खालामनायनि खम खारनबो दङ बेबायदिनो खस्थ' खालामै मोनसे चेनेलखौ ग्र' खालामनायाबो गोरलै नङा आरोना दा दिनै बे चेनेलखौ सोरबा माखासे सुबुंफ्रा फैनानै उतपात खालामनो थाखाय दङ नाथाय बे उतपात खालामनायखौ आङो नायगोन आरो आङो मिनिनानै थागोन नङा होमबा स' नोंथाङा जेसेबांखिनि नाजाया मानो आंनि जिखिनि एफा माने खस्थ'यै खालामनाय फोथांना लाखिनाय चेनेल बै चेनेलखौ नोंथाङा एसेबां गोरलैयै हेक खालामनो हाया गोबां सानफ्रामबो आंनियावहाय क्रेक लिंक हरो बै लिंकखौ नों शेरनाय लोगो लोगोनो दिनै गेमस्रि दैमारिमोन बायदिनि जेरै जेनिया आगैमोन बायदिनि आरो बिनि गेजेराव माखासे इउटुबार जायफोर दङ बिथांमोननि माने जेरै फेसबुक पेजआ हेक जायो खायसे इउटुबा हेक जायो स' बेबायदि हेक जायोना स' बेबायदि आंनिखौबो खालामनो सानो नाथाय हानाय नङा आंनिखौ मानो होनना बुङोब्ला नों हाजार नाजा आं चेलेन्ज होयो मानो होनबा आङो बै लिंकआव क्लिकखौनो खालामा नङा होमबा आरो नों आसुरित मोनगोन आं बे बाथ्राखौ बुंगोन आङो नों आसुरित मोनगोन मिथिबायना आङो जाय मबाइलखौ वाट्सएपखौ नों हरो बा माबा मोनसे लिंक हरो बै नाम्बाराव आंनि फेसबुक वाट्सएप जियानो जाया माने बे माबाया माने लगिनानो गैखाया अब्ला नों आं जुदि लिंकखौ क्लिक खालामबाबो नों मा मोनगोन आंनिफ्रायलाय जेबो पासपर्टखौनो मोननाय नङा नोङो होमबा जेबोखौनो नोङो हिस्ट'रि थानायफोरखौ सेभखौनो मोननाय नङा नोङो स' हाजार नाजा नोङो हाया आंनि मबाइलखौ लाथारनांगोन नोङो आरो बिनिखौ आंनि मबाइलखौ लाबाबो बहा आंना बाप मोननै गाहाम सिकिउरिटि लक जानानै थायो होमब्ला बेखौलाय नों बोरैहाय खालामगोन मोनसेखौ सिकिउरिटिखौ लक खालामगौमानिनो नों बै समावहाय नोङो आंजों हमजागोन स' बेबायदि आरोना स' साक्सेसखौ गोरलैयैनो खालामनो हाया नाजानांगोन थिगसे आरो बिनि गेजेरावहाय साक्सेसखौ जुदि नोङो गुबुनखौ बखि बा बुङै सोरनिबा मोनसे खामानि मावनायखौ जुदि बुङै गोरोन्थि मावागारा गोरोन्थि मावदों होनै जुदि बुंबाय थायोब्ला निस्सय इसोरा नोंखौ नोजोर होगोन जुदि सोरबा मानसिया गोरोन्थि मावदों नों बेखौ बुंदों येस डेफिनेटलि नोंनि लाइफआवहाय इसोरा नोंखौ बोर होगोन मानो होनोब्ला बे बुंनायनि थाखाय मानो होनबा इसोरा नोंखौ बोर होनायनि खारना बेनोखि बै मानसिया गुबुन सुबुंखौ थगायदोंब्ला अब्ला नोंखौ इसोरा नोजोर होगोन जे बियो बैसोर पाब्लिकफोरनि जानानै बैसोर पाब्लिकनि जिउनि थाखाय नोंथाङा बुंदों आरो बिनि गेजेराव बै बुंनायनि थाखाय बै मोन्थाइखौ बुंनानै बैसोरनो होनायनि थाखाय नोंथांखौ इसोरा नोजोर होगोन आरो नोंखौ आशीर्बाद होगोन नाथाय जाय मानसिखौ नोङो ओरैनो माने नङा गारा बा फाव फान्दायनानै बेखौ डाउनाव खालामनो नागिरो मानो नागिरो होमबा बैनि थाखाय नोंथाङा फाबनांगोन अलरेडि इउ गाइस एभ्रिथिं गासैखौबो मिथिखागोसिगौ नङा होमबा अलरेडि स' बेनो आरोना थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय बाय